खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 मार्च बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरिया आखायाव फैगोन। वृष राशि, गुबुना नोंथांनिफ्राय लानाय रांखौ मोननो हाफिनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि, फिसा खोथानि थाखायनो गुबुनजों निन्दा होजागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि, माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि लोगोजों दावराव सोमजिगोन, सुथुर जाना थालायगोन। सिंह राशि, न'खराव धोन दौलत बांगोन, थाबथानानै थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन, मोजां सान। कन्या राशि, गुबुननि मोजां गियान होनायखौ लानाय नङा, गावनि अहंखारावनो खैफोदाव गोग्लैनो हागौ। तुला राशि, लामा दावबायनो खाबु मोनगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोनै जागोन। धनु राशि, गुनगोनां हाबा मावनायनि मोजां फिथाइखौ मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। मकर राशि, मोजां मोनलायनायाव सन्देह सोमजिगोन, गावनि मोजां मोननायजों नागारनायनि लामायाव फैगोन। कुम्भ राशि, गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, बिमा बिफानि सुखु फैगोन। मीन राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलायनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।